खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। सासे बर' आइजोनि जाफुंसारनाय सरकारनि अनसुंथाइखौ नेयालासिनो सासे बर' आइजोआ गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसारनो हादों। बे बर' आइजोनि मुङानो जादों निरला मोसाहारि। निरला मोसाहारिया आखाइजों न'आवनो जि जोम दानानै जाफुंसार जानो हादों। बाक्सा जिल्लानि मानास हायुङारि हाग्रामाजों नांजाबनाय मदनगुरि गामिनि निरला मोसाहारिया गावनि गोब्राब नाजानाय आरो खस्थ'नि गेजेरजों जि दानायनि खामानियाव जाफुंसार जानो हादों। थांनाय 2015 मायथाइनिफ्रायनो निरला मोसाहारिया सनालि सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों आखाइनि इसानजों बर' हारिनि आंगो हारिमुवारि गाननाय जोमनाय दख'ना, गामसा, आर'नाइ, बिहु फालि, नागा जि, इन्दि डिजाइन बायदि रोखोमनि जि दानानै गावनि जिउखौ दैदेनबोगासिनो दं। बिथांनि बे दावबायनायाव रांखान्थियारि अनसुंथाइ आरो जि दानायनि फोरोंथाय महरै आरिनियक सरकारि नङै फसंथाना 2015 मायथाइयाव मदद आरो थुलुंगाखां होदोंमोन। जि दानायनि गेजेरजों निरला मोसाहारिया गावनि नखरखौ दैदेननायजों लोगोसेनो मानास ओनसोलनि गेजेराव थुलुंगाखांथाव महरै सिनायथिखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि निरला मोसाहारिया आखाइजों दानाय गामसाखौ 250 रां, दख'ना बिदनखौ 500 रां, माथा जाबनाय दख'नाखौ 1200 रां आरो आर'नाइ, बिहु फालि बायदिखौ 200 राङै फाननाय जायो होनना फोरमायथिदों। निरला मोसाहारिजों लोगोसेनो सनालि सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमा महरै थरालि मोसाहारि, रिना ब्रह्म, निजारि मोसाहारि बिथांमोनहाबो आखाइनि खामानियाव नांथाबनानै लोगोसेयै खामानि मावदोंमोन। बिथांमोननि आखाइनि जादुजों बायदि रोखोमनि गाब होनाय आरो गुबुन गुबुन रोखोमनि आगर एरनायजों दानाय जि जोमफोरखौ मानास हायुङारि हाग्रामायाव दावबायनो फैनाय फरायसाफोरजों लोगोसेनो गुबुन गुबुन जायगानि दावबायारिफोरा नायदिंफैयो आरो मोजां नुनानै बिथांमोननिफ्राय बायनानै लाना थाङो। निरला मोसाहारिनि बेफोरबादि बाख्नायथाव आखाइजों जि दानाय लुनाय खामानिया बर' हारियाव बिहोमा होनायजों लोगोसेनो आथिखालनि गोदान लाइमोनफोरखौ थुलुंगाखां होदों। खुलुमबाय, आंनि मुङा निरला मोसाहारि। सनालि सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय आंनो सेक्रेटारि हिसाबै सलायबाय थादोंमोन। ओमफ्राय जोङो दानाया जोङो दख'ना, आर'नाइ, बिहु फालि, गामसा, द्रिल बेफोरबायदि दायो आरो जोङो गिबियावनो गायसनजेननायाव जोङो बर'नि दख'ना जेनेबा आगर गुबै दख'ना थावसि, बिदन दख'ना बेफोरबायदि दायोमोन आरो जों 2015निफ्राय जों अइभिंखौ स्टार्ट खालामदों। दायो नोंथांमोना जि दायो होन्दों, दा नोंथांमोननि नैबे जि दानायाव सोर साबैसे दं आरो सोर? आंनि मुङा निरला मोसाहारि, आं आरो निजारि मोसाहारि, थरालि मोसाहारि, रिना ब्रह्म, जों साब्रैयानो बांसिन नांथाबो आरो। ओमफ्राय दा आरो जोङो ग्रुपाव जों 12 जन दङमोन। 12 जननि बिथोराव बिथांमोनहा हाबा जाजोबलांबाय। दा जों साब्रैयानो सलायो आरो। नोंथांमोना नैबे जि दानायखौ बेसेबाङाव फानो आरो बबे जायगायाव? जोङो दख'नाखौ जों फ्राय गामियावनो बायजोबोआनो दे, आरो बाहेरानिफ्राय फैबा बाहेरायाव फानो जों। आरो बाजाराव बिदिनो दखानिफ्राबो लांफैयो मिथिबाथाय, मिथिनायफ्रा लांफैदावनायफ्रा लांफैबायानो थायो। बेसेबांसोआव फानो नोंथांमोनहा जोङो गांसेयाव? दख'ना बिदनखौ जों 1000, 1200 बेफोरबायदि फानो आरो आगर दख'नाखौ 1800 करि फानो जों। गामसा फालि बेफोरखौ? गामसाखौ 250 फानो गांसेयाव, जरा 500। ओमफ्राय बिहु फालिखौ जोङो आगर गोनांखौ जोङो 100 फानो, आगर गैयिखौ जोङो 80 थाखा, बबावबा 60 ओरैहाय फानो आरो। नोंथांमोननि बे जायगायाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय दावबायारिफोरा नोंथांमोननि नैबे जि दानाय मानायफोरखौ नायदिंनो फैयो नामा? फैयो, बहुदखिनि फैयो। बिथां NGO फ्रानो लाबोयो जोंखौ, NGOआनो हेफाजाब होदोंमोन नालाय, बिथांमोनजोंनो NGOनि साथ्रफ्राबो फैयो, बिसोरनो लांफैयो।